बर' थुनलाइ आफादनि 61थि बोसोरसालिया जथुमा खुंफुंगोननि थाग-थियारि खालामनाय खामानिया सोलिगासिनो। मिरु बर' थुनलाइ आफादनि 61थि बोसोरसालिया जथुमाखौ फैगौ मे दाननि 2, 3 आरो 4 खालारखालि सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों तामुलपुर जिल्लानि कसुबारियाव गाजा-गोमजायै खुंफुंनो थि खालामबाय। बे खेबाव बर' थुनलाइ आफादनि बोसोरारि जथुमाया मोनसे जारिमिन सोरजिनो थांगासिनो दङ। बे बिराद गोजोनथावना जोंनि बर' हारिनि थाखाय बर' थुनलाइ आफादनि बेबादि माने बोसोरारि जथुम्मायाव गिबि खेबनि थाखाय भारतनि राष्ट्रपति बिथाङा फैगोन। दा बे जोंनि थाखाय बिराद माने गोजोनथाव जादों आरो जोंनि हारिनि थाखाय आरो तामुलपुर डिस्ट्रिक्ट गोदानै जादों आरो डिस्ट्रिक्ट जानायनि उनावनो बे तामुलपुर डिस्ट्रिक्टआवनो बर' थुनलाइ आफादनि 61 जे बोसोरारि जथुम्मा जागोन 2, 3, 4 थारिखै राष्ट्रपति फैगोन। दा बिनि थाखाय जों लाहार फाहार खालामदों। आंबो आरसिनि फाइनेन्स बिभागनि आं चेयारमेन आरो बयखौ खावलायदों जाहाथे जोंनि जारिमिनारि मोनसे हाबाफारि जानो थांगासिनो दं बेयावहाय जाहाथे दोलो दोलो फैनानै बे हाबाफारिखौ जाफुंनायाव जाहाथे बयबो सहाय खालामो आरो बेखौ आं खावलायदों। जोंनि आरसिनि गासिबो साब कमिटि दाना होनाय बिथांमोना गावबागाव जि दायथ' होदों बेखौ मावगासिनो दं। फ्राय खामानिया जोबनो लामायावनो थांबाय आरो सानसे साननैनि गेजेरावनो जोबसिगोन। 80% जाबाय दा आरो दा जोंहा मोनसे गोजोननाय मोनदों। बोथोरा गाज्रिमोन आरो जोंनो दा ओरैबायदि सम होदों इसोराबो माने बेखौ जों इसोरखौबो साबायखर होनांगोन। दा जों खामानि मावनो सुबिदा मोनदों आरो जों 80% जाबाय दा खामानिया बेबो मोनसे गोजोनथाव जोंनि थाखाय आरो। आं खावलायदों बे जारिमिनारि मोनसे हाबाफारि जागोन बर' थुनलाइ आफादनि थाखाय आरो जोंनि बर' हारिनि गारनो हायैनि मोनसे आफाद बियो साहित्य सभाया थुनलाइ आफादा। बेनिखायनो गासैबो हारि अनफावरि रायजो राजाखौ आं खावलायदों मोनसे जों टारगेट लादों माने 4 थारिखखालि माने राष्ट्रपति फैखालि जोङो 1 लाखनि मोनसे टारगेट लादों। बे 1 लाख टारगेट मोनसे सुफुंनायाव रायजो राजा सहाय खालामनांगोन आरो आं खावलायदों आरो रायजो राजा जोंखौ सहाय खालामगोन आंहा बिश्वास दङ। ओइदिनखालि गाव गावनि खामानि एसे गारनानै जाहाथे हारिनि मोनसे अनुस्थान बेखौ सुफुंनायाव आरो भारतबर्षनि जोंहा राष्ट्रपति बिथाङा फैगोन जालाय बिथांनि मोनसे हाबाफारिखौ जाफुंनायाव जाहाथे मोनसे जों जारिमिनारि मोनसे हाबाफारि जागोन बेखौ जाफुंहोनायाव आं गासिबो बे ओनसोलनि बिटिआरनि गासिबो रायजो राजाखौ आं खावलायदों जाहाथे 4 थारिखआव जोङो 1 लाखनि मोनसे टारगेट लादों। बे 1 लाखनि टारगेटखौ सुफुंनायाव गासिबो रायजो राजानि हेफाजाब बिदों आरो मोनगोन होननानै आसा खालामदों। मानोना भारतनि सेथि नोगोरारि सुबुं एबा भारतनि हादरगिरि रामनाथ कविन्दआ गाहाय आलासि महरै नुजाथिफैगोन। खुंफुंजानो गोनां 61थि बर' थुनलाइ आफादनि बोसोरसालिया जथुम्मानि खामानि मावनायफोरा 80% जाफुंबाय। भारतनि हादरगिरि रामनाथ कविन्दआ गेवलां मेलनि हाबाफारियाव गाहाय आलासि महरै नुजाथिफैनानै बिबुंथि लाखिगोनखौ गोजोननाय मोननायजों लोगोसे बे खेबनि बर' थुनलाइ आफादनि बोसोरसालिया जथुम्माया मोनसे जारिमिनारि जानानै थालांगोन होननानैबो बुंदों बर' थुनलाइ आफादनि माखासे बिबानगिरिफोरा। जोबोद गोजोनथाव बाथ्रा दुगाथाव बाथ्रा जे जोंनि बे जायगायाव तामुलपुर कसुबारि तामुलपुर ओनसोलाव जे जोंनि भारतनि प्रेसिडेन्ट फैगोन जोबोद बाख्नायथाव गोग्गाथाव आरो जोङो बयबो जाथि जनगोष्ठी चिफ सारनि नेतृत्वआव बिटिआरनि चिफ सारनि नेतृत्वआव जोङो बयबो दल संगठन जयै जोङो लाहार फाहार नांदों आरो मथा मथि जोंनि जितु नांनाय 90% मथा मथि कमप्लिट जाहैबाय। कमिउनिकेसन जोंहा खामानि मावनो गोनां गैला। एक्जिबिसन जाहैबाय डेलिगेट हल जाहैबाय मेन पेन्डेला अलमोस्ट फाइनाल माबा जाहैबाय गाबोननि गेजेराव कमप्लिट जाहैगोन। गतिके जोङो माने फाइनाल माबायाव फैनो हाबाय आरो जों बेखौल' खावलायदों जोंनि रिसेपसन कमिटिनिफ्राय जाहाथे बयबो
बयबो रायजोआ दोलो बोले फैयो आरो जोंनि भारतनि प्रेसिडेन्टखौ नायनो थाखाय बयबो दोलो बोले फैयो बेखौनो आङो रिसेपसन कमिटिनिफ्राय जानानै खावलायो। बे 27 बोसोरसालि जथुम्मा खुंनो थांगासिनो बेसेबांसो मानसिनि थाखाय नोंथांमोना आयोजन खालामो? जोङो ओरैनो डेलिगेट जोङो केपासिटि 2.5 लाख 2,50,000 मानसिनि जोङो खालामदों खिन्थु आं सानो बिनिख्रुइ जों भाबिनायनिख्रुइ जों टारगेट लानायनिख्रुइ बारा जागोन जों सानदों दा गिबियावनो आं बर' थुनलाइ आफादनि जानानै जोंनि बे तामुलपुरनि गोजोन फोथाराव जानो गोनां जे 67थि बोसोरसालि जथुम्मा बेवहाय आसामनि बयबो बर' माहारिखौ फैगौ 2, 3 आरो 4 मे दानाव जानो गोनां बे बर' थुनलाइ आफादनि जथुम्मायाव नुजाफैनो थाखाय खावलायनाय जाबाय। दा बेनिखायनो खावलायदों जे आगोलनि बोसोरफोरनि बायदि माने देग्लायनि बर' थुनलाइ आफादनि जथुम्माया खुंजानाय जायाखै। गोबां जेंना जेंसिनि गेजेरजों अखा बांखा दैज्लां गेजेराव खुंनाय बायदि जादों। थेवब्लाबो जों रायजो राजानो बुंनो नागिरदों जे देग्लायनि बर' थुनलाइ आफादा जे अखा बा बायदिसिना बेबायदि बारहुंखाफोरा जोंखौ होबथानानै दोननो हानाय नङा बेबायदि जों एरेन्जमेन्टखौ जों खालामदों। दा नोंथांमोना नायबा नुनो मोनगोन जे जोंहा बेवहाय एक्जिबिसननि जों दायथ' मोनदों आरो बे एक्जिबिसनाव दिन्थिफुंसालियाव जोङो गासै 500 स्टल जों बानायदों आरो मोनसे अपेन स्टेज बानायदों जेराव जोङो खेबसेयैनो 2,000-3,000 मानसिफोरा जिरायनानै मोजाङै नायनो हायो। अखा फैब्लाबो नायनो हागोन, सान्दुं फैब्लाबो नायनो हागोन बेबायदि बानायदों। आरो बेबायदिनो जोङो गासै स्टलफोरा जाबाय 500 आरो बे 500आव जोङो गासैबो दखानफोरखौनो अखा हाब्लाबो जाहाथे नायगिरिफोरा जेबो उसुबिदा जाया थुनलाइ सिबियारिफोरा बेनि थाखाय जों सेन्ड ग्रेभेल होनानै गासै लामाफोरखौ बानायनायनि बेबस्था खालामदों। लोगोसेनो गोजौआव अखा सेरनो हायैनि थाखाय जोङो थिं होनो हायाखैब्लाबो प्लास्टिकखौनो डाबल कटेड होनानै जोङो अखाखौ लाखानो जों नाजादों। बार अखाखौ जों लाखिनो हानाय बायदि जों बेबस्था खालामदों। आरो बेवहाय जोङो माखासे नियम खान्थिफोरखौ बानायदों जे जोंनि जाय दिन्थिफुंसालियाव हाबगिरि नायगिरि बिथांमोनखौ गोजोन होनो हानाय बायदि बेवहाय गथ'फोरनि गेलेनाय दखान जि जोमनि लेखानि मोनसे मेला गिदिरनो नेसनेल लेभेलनि आरो बेजों लोगोसे जों बेवहाय बायदि रोखोमनि जेरैबायदि उसु गेलेनाय बादायलायनायनिफ्राय लानानै उसु दिन्थिफुंनाय बर'नि दोरोङारि खमलायनाय गेलेनाय दिन्थिफुंनाय बेबायदि जों अनेक रोखोमनि लाखिदों। आरो हारिमुवारि मोनाबिलियाव जों सानफ्रोमबो मोजां मेथाइ खनगिरि बर'नि सुपार डेन्सार मासुम बा बेबायदिनो गोबां मुंदांखा मेथाइ खनगिरि मोसागिरि बिथांमोनखौ जों लेंनाय जादों आरो बिथांमोनखौ जों रानै सानफ्रोमबो जोंनि थुनलाइ सिबियारि बिथांमोनखौ जों गोजोन होनो नाजानाय जादों। दा बेखिनियाव आङो जोंनि बे एक्जिबिसननि सोमोन्दै फंनैसो बुंनो नागिरदों जे जोङो एक्जिबिसनाव हाबनायनि थाखाय जोङो 20 राङै जों थि खालामनाय जादों एन्ट्रि फिसखौ आरो बेजों लोगोसे गलादारफोरा मोनसे गलानि एगेन्स्टआव जोङो साथाम मानसि जोङो थानो होगोन 2-3 आरो बेबायदिनो जोङो मोनफ्रोमबो गलायाव गावसोरनो बेवहाय थानो हानाय बायदि जों केपासिटि जों खालामनानै होदों। आरो जोंनि बर' थुनलाइ सिबियारि बा जोंनि फरायसा फरायसुलि बिथांमोननि सुबिदानि थाखाय जों मा खालामदों सोरबाफोर फरायसा फरायसुलिफोरा जुदि गावनि फोरोंगिरि हेडमास्टार बा गावनि प्रिन्सिपालफोरनिफ्राय जुदि लिरनानै लाबोयोब्ला बिथांमोनखौ एलटमेन्ट खालामनानै जुदि राइटिं पेडआव हरोब्ला जों बिथांमोनखौ जोङो फ्रियावनो सोनायनि बेबायदि बेबस्थाखौ जों खालामनो नागिरदों। आरो बेजों लोगोसे जों बेवहाय सानफ्रोमबो बायदि रोखोमनि बादायलायनाय जेरै उन्दै फंबाय बिनानावमोननि जोङो खन्थाइ आवरायनाय बादायलायनाय क्लास 6निफ्राय 8सिम मोनसे 9निफ्राय 12सिम मोनसे आरो बेनिफ्राय जोङो सावगारि आखिनाय बादायलायनाय आरो बेनिफ्राय जोङो खन्थाइगिरिफोरनि जथुम बेनि अनगायैबो जोङो बेवहाय मा होनना बुंनाय जादों जे जोङो आबादनि सायाव सेमिनार जोंनि सेरिकालसारनि सायाव सेमिनार आरो बेनिफ्राय जोङो मा होनना बुंदों बे बायदि हेल्थनि सायाव सेमिनार बेबायदि सेमिनारफोरखौ जों बेवहाय लाखिनाय जादों। दा ओंखायनो आं बयबो रायजो राजाफोरखौ खावलायदों जाहाथे जोंनि फैगौ 2, 3 आरो 4 मेयाव जानो गोनां बे बर' थुनलाइ आफादनि जे दिन्थिफुंसालि बे दिन्थिफुंसालियाव बयबो गाजा गोमजायै फैनानै बाहागो लाफैगोन। नोंथांमोना फैनानै बेवहाय साननो नाङा हाब्रु साब्रु मोनगोन होननानै बेबायदि जेबो मोननाय नङा। हयथ' मानगोनां जोंनि मिडियानि दैदेनगिरि बिथांमोना दिन्थिगोन नोंथांमोनखौ माबायदि साजायनाय जादों। दा ओंखायनो आं बयबो रायजो राजानिसिम गुरै खावलायनाय जे जाहाथे बयबो लैहोर फैनानै जोंनि बे थुनलाइ आफादनि दिन्थिफुंनाय हाबाखौ जाफुंसार होयो आं बेखौनो खावलायबाय।